गासैबो दंब्लाबो नाथाय जोंहा जोंनि सिमा गैयैयाव जोंनि हादोर गैयैयाव उदांस्रि गैयैयाव सोरखार गैयैयाव जों जेरावबो जेरैबो दिनै नासयजाबाय। बेनिखायनो बे नासयजानायनिफ्राय सोबख'जानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअआनो जाहैबाय जोंहा एनडिबिखौ जोनोम होगिरि दियारनाब्ला रन्जन दैमार सारनि बिबुंथि आरो बे रन्जन दैमार सारा जेब्लानाखि जोबथेसालियाव जोबजानायनि सिगां आरो गोदान बोसोर सानजों लोगोसे जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो गोनांथार होननानै आं सानो। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन रन्जन दैमार सारा जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंदों जेब्लानाखि जोबथेसालियाव थांनायनि सिगां आरो बोसोर गोदान सानजों लोगोसे जों रायजो राजाफोरखौ मा खावलायदों। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय। अब्ला आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे दियारनाब्ला रन्जन दैमार सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायनानै लाग्रोबानो जाबाय। बैसागोआनोल' नङा दिनै गोदान बोसोर बे गोदान बोसोराव जों गोदानै साननांगोन गोदानै जों थांखि लानांगोन अब्लासो जों दिनै बे गोदान बोसोरखौ बरायनायनि खुंनायनि बे गोदान बोसोराव रंजानायनि जे ओंथि बे ओंथिया बेरखांगोन। गोदान बोसोराव जों गोदान बोसोराव गोदानै जों थांखि लानांगोन। गोदान बोसोराव थांखि लानायनि सान होननानै जों दिनै बुंजायो। निउ इयार इज ए डे अफ रिजोल्यूशन थांखि लानायनि सान। जों बोसोरसे जिफोर नागारबाय जिफोर बोसोरसे जों सानदोंमोन जोंनि गेजेराव जिफोर जाना दंमोन एना एनि गाज्रि मोनलायनाय बा गेसाव गोफोनफोर दंमोन बेफोर गासैखौबो नागारजोबनानै जों दिनै गोदान थांखि लानानै गोदानै जों आगान सुरनांगोन गोदानै जों दावबायलांनांगोन गोदानै जों दावगालांनांगोन आरो मावलांनांगोन। अब्ला जों दावगालांनोबो हागोन हारि बायदियै मानसि बायदियैबो जों थांनानै थानो हागोन। दिनै जों खोनायो गोदान बोसोराव स्पेसियेलि इंराजिनि जि गोदान बोसोर 1 जानुवारियाव गोबां रोखोमनि थांखि लायो आरो बेबायदि गोदानै दावगालाङो। जोंबो दिनै बे गोदान बोसोराव बैसागुआव जों गासैबो बेबायदि मोनसे थांखि लानानै दावगालांनांगोन। अब्ला जों दावगालांनो हागोन हारसिङैबो न'खर बायदियैबो बा गामि बायदियैबो बा हारि बायदियैबो जों अब्ला दावगालांनो हागोन। दिनै बे गोदान बोसोराव नोंथांमोना सोर मा थांखि लादों मा मावलांनो सानो? थांनाय बोसोराव नङा 2016नि गोदान बोसोराव 1 जानुवारियाव जोंनि चिफ हाग्रामा महिलारियाबो मोनसे थांखि लादोंमोन हयथ' नोंथांमोनहा गोसोआव दङ ना गैया आं मिथिया। बिथाङा थांखि लादोंमोन जे दिनैनिफ्राय आं सिगारेट नाखाव होननानै आरो बिथाङा बुंबावदोंमोन मद बिराद बेया स्बास्थ्यৰ কাৰণে बेया बिनि কাৰণে मद खाब नालागे होननानै। बेफोरबायदि मोनफा थांखि लानानै सोलायनो हायोब्लासो आं सानो जों बैसागु खुंनाय गोदान बोसोर खुंनायनि ओंथिया आरो साबसिन हामसिनै बेरखांगोन होननानै आं फोथायदों। नोंथांमोनाबो बे गोदान बोसोराव गोदान थांखि लानानै दावगानो आवगायदों होननानै। थांनाय बोसोर बे बोसोरनि 1 जानुवारियाव आंबो मोनसे गोदान थांखि लादोंमोन। बे थांखियानो जाबाय जे आं डायरि लिरलांसिगोन सानफ्रोमबो होननानै। आं गोबां समाव डायरि लिरदोंमोनब्लाबो माबा माबि लिरलांदोंमोनब्लाबो माबा माबि बुथुमदोंमोनब्लाबो नाथाय जेब्लानो टेम्पा एटेक जायो गाग्लोब जायो हाजोआव हाग्राया अब्लानो गोमाजोबदों। बांलादेशआवबो आं 17 बोसोरनि लिरनाय सावगारि बा गुबुन आंनि जिफोर साननाय हनाय बेफोरखौ बुथुमनानै ज' खालामना दोनदोंमोन नाथाय रंजानाय लोगोजों लेखाय जाजोबबाय गोमाजोबबाय। बेनिखायनो आंबो नार्भास जानानै थांनाय 7-8 बोसोर जेबो लिरला आरो जों मिथिखायो जे बर'फ्रा रावबो लिरा गोबाङानो लिरा खस्थ'यैनो खुगाजों सोलिबोदों
आरो बेबायदिनो आंबो सासे बर'नि फिसा हिसाबैनो लिरलिया बेबायदि सानदों। नाथाय थांनाय 1 जानुवारिनिफ्राय आं जेसे हायो सिखारनानै फुङाव सानसेयाव मा खालामखो, सोरखौ लोगो हमखो, सोरजों मा सावरायखो बेफोरखौ लिरलांदों। जाया हयथ' सानसेनि समाव जारिमिन बायदि नुजागोन। बेनिखायनो आं दिनै खावलायनो लुबैदों नोंथांमोनखौबो बे गोदान बोसोराव बैसागुआव मोनसे थांखि लानो थाखाय। फरायसाफोरा थांखि लानो हायो, आं दिनैनिफ्राय बांसिन फरायसिगोन, आं फर्स्ट डिभिजनाव पास खालामथारगोन, आं डिस्टिंसन लाथारगोन होननानै गोदान थांखि लानानै गोदान गोसोजों गोदोमै जिउयै फरायनो हायो। आबादारिफोराबो हायो, आं थालिरखौ बे बोसोराव बुरजा गायनोसै, मोजां खालामथारनोसै। थांनाय बोसोराव आंहा बिगासेयाव माइआ 12 मनल' जादोंमोन, आं बे बोसोराव जेरैखि जाया 18 मन खालामथारगोन होननानै थांखि लानानै बे माइखौ जों दिहुननो हायो, गोबांसिन खालामनो हायो। बेबायदि जुदि जों साफ्रोमबो जुदि थांखि लायोब्ला आं सानो जों दावगालांनो हागोन। मानसि बायदियै जों दावगानो हागोन, न'खर बायदियै, समाज बायदियै, हारि बायदियै जों दावगालांनो हागोन। थांखि जों लाबावनो हायो, जों सोबख'जानाय, नासयजानाय जादों। जोंहा दिनैसिम जोंनि सिमा गैया, हादोर गैया, सोरखार गैया, जायनि थाखायनो जों दिनै दावगानो हाया। जोंहा जोंनि राव हारिमु गासैबो दंब्लाबो नाथाय जोंहा जोंनि सिमा गैयियाव, जोंनि हादोर गैयियाव, उदांस्रि गैयियाव, सोरखार गैयियाव जों जेरावबो जेरैबो दिनै नासयजादों। बेनिखायनो बे नासयजानायनिफ्राय, सोबख'जानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय आंबो दिनैनिफ्राय गावखौनो बावसोमनो होननानैबो दिनै जों थांखि लादों। बेबायदि मोनफा मोनफा जों बे खुंनायजों लोगोसे, रंजानायजों लोगोसे जों थांखि लानांगौ। अब्ला जोंनि जिफोर खुंनाय, बे खुंनाया दिनै बांसिन ओंथि गोनां जागोन आरो बेजों लोगोसे जों दिनै दावगालांनो हागोन। जों दिनै मिथियो, जों हारसिङैबो जों दिनै रंजायो। जेब्ला परीक्षा पास जागोन, आनजादफ्राव उथ्रिखांनो हागोन, अब्लाना रंजागोन। न'खर हिसाबैनो रंजायो, गामि हिसाबै रंजायो, समाज हिसाबै रंजायो। नाथाय बैसागोनि जि रंजानाय, गोदान बोसोरखौ बरायनायनि जि रंजानाय, बे रंजानाया जों दिनै माहारियारिनि रंजानाय। जों दिनै हारि हिसाबै रंजानाय। It is a collective festival. It is a collective happiness of our people. जों दिनै बेखौ अरायसम मोनसे जायगानि सानैसोनि होननानै थाङाब्लानो बैसागुखौ, बे गोदान बोसोरखौ जों दिनै माहारिनिनो मोनसे खुसि रंजानाय होननानै जों दिनै लानानै दावगालांनो जेनेबा रायजो राजा नोंथांमोना दिनै जों बे जि रंजादों, बे रंजानायजों लोगोसे जों गाव गावनि जि रोंगौथि गियान बेफोरखौबो जों दिनै बेरखांहोनो हायो। बेनिखायनो जों जेसे हायो बेफोरबायदि रंजानायखौ, खुंथायखौ जों दिनै बांसिननिफ्राय बांसिन खालामनो हायोब्ला आरोबाव जों जोंनि जि रोंगौथि, जि रोंनाय बेफोरखौ जों दिनै बांसिन खालामनो हायो। जों बेफोरबायदि खुंनायनि गेजेरजों माब्लाबा सानस्लाबनो हागौ, मानो खुंनो, मा खालामनो। नाथाय बेफोरबायदि खुंनायनि गेजेरजोंसो जों बेसेबां जोंनि फिसाफोरा मोसानो रोङो, बेसेबां मेथाइ खननो रोङो, बेसेबां मोजां गाननाय जोमनाय गाननो जोमनो रोङो बा देलायनो रोङो, बा बेसेबां नों स्पर्ट्स गेम्सफोराव, गेलेनायफोराव दावगाखो बा गियान गोहोफोराव जों दावगाखो।